नालाय आखल गैयै हिनजावजों सिङाव थानायनिख्रुइ उखुम मुदायाव थानायासो साबसिन उखुम सायाव थानायासो दाख्लि नों भाइरेल जानाया बायदिसिना कमेन्ट दं आरो नेगेटिभ कमेन्ट हरदों जाहैबाय मा होनो मोनसे समावनो अमा बेदर ना दाउदै गासिबो जाजाया नालाय दा मोनसे पार्टिकुलार पार्टखौ लानानै दानखांनाय जादोंमोन आरो बेयो आखल गैयैया ओमफ्राय दाना आखल गोनांबो फैनोसैलाय नै आखल गोनां फैनोसै माने दाख्लिना जोंना मोनसे बाइबेल भार्सनिफ्राय लानानै कनसेप्टखौ लानानै ओमफ्राय सोर मोनसे कमेन्टखौ नुदों आङो माने उखुम सायाव थानाय माने हिनजावफोरखौहाय तालाक डाइभर्स होनाय नामा बिदि नङा आरो डाइभर्स होनाय गैया जोंनि बाइबेलाव बिनि ओंथिया ओरैबायदि जाहैदों जेनेबा बे मोनसे पार्टिकुलार टाइमाव आरो मा ना सानसे जेनेबा सानसेनि गेजेराव 24 आवार्सनि गेजेराव हिनजावा बिराद खें रायबाय थादों जेनेबा खें रायबाय थादों ना न' सिङाव बेजों रायलायबाय थास्लायस्लाय मोनसे जायगायाव ना मोनसे जायगायाव जे जायगायानोखि थाबाय थाथावथाव नङा बिनिख्रुइ बैसो साबसिन बेबायदि बुजायनाय सान्दुं नांनाय अखा नांनायासो साबसिन जाहैबाय बेजों खें रायजाबाय थास्लायस्लाय ना आं बैयाव थाहैनोसै बैबो उसुबिदाखा सायाबो अब्लाबो बिनिफ्राय साबसिनबावसो आरो माने दसेनि टाइमनि थाखाय जेबो सुखुथाराखै आरो ना बिराद गोसोआव गाज्रि मोननाय बे मोमेन्टखौ फोरमायनो थाखाय बेखौ बुंदों आरो दे आखल गोनां मावसोनो हाग्रा हिनजाव मोननांगौआ एसे गोब्राब नंगौ दा नंगौ आखल गोनां मावसोनो हाग्रा हिनजाव मोननांगौआ बेसे गोब्राब सना रुफा हिरानिख्रुइबो बियो दाम गोसासिन सना रुफा हिरानिख्रुइबो बियो दाम गोसासिन आखल गोनां मावसोनो हाग्रा हिनजाव मोननांगौआ बेसे गोब्राब जोबायबो बेयावनो थाथ'बाय ना लिरिक्सआबो जाजोबाखै आच्छा नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला शेयार खालामदोलाय भाइरेल खालामदोलाय आरो कमेन्ट्स खालामदोलाय बेयावहाय माबा मिस्टेक जादों नामा नोंथांमोना खालामदोलाय ना मा होनो यस माने नेगेटिभखौ डेमेरिटखौ खिन्थाहरबासो बुजियो गोरोन्थिनिफ्राय सोलोंनो हायो नालाय जानो हागौ आंनि सोदोबफ्रा बै सिगांनियावबो मोनसे सासे बिथाङा बुंहरदोंमोन ना उखुम मुदायाव नङालै उखुम सायावसो होननाय बेखौ कारेक्सन खालामनो हादों आरो जेनेबा हिनजावफोरखौ डिसक्रिमिनेट खालामनाय जायो होनदों नामा बिदि नङा आरो डिसक्रिमिनेट खालामनाय नङा हामबायसै नोंथांमोना नायदो शेयार खालामदोलाय दे भाइरेल खालामदोलाय नायदो आरो बिनि सायावहाय मा जालांनांगौ जेनेबा 1 स्टेन्जा 2 स्टेन्जा नोंथांमोना खोन्थानो हायोबा खोन्थाहरनो हागोन